हेल' लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना क्लिपाव नुखादो जिबायदि बुदों बर'आ दा मा दाय मावना लाखो मानि थाखाय बुजाखो नैबे भिडिअखौ जोबजासिम बुजि मोनगोन आरोना दा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय आङो होलांगासिनो फारि फारि टाइटेल आरो थाम्बनेल नुना नोंथांमोना बुजियाखै जानांगौ दा क्लिपखौ नुबाय आरो गोलाव भिडिअखौ नायलांदो आं होलांगासिनो बिनिनो सिगां मोननैसो बुंनो सानदों माने बे क्लिपखौ नायग्रोनायनि सिगां मोननैसो सावरायनो सानदों नैबे सेंग्राखौ बुदों जे दा सेंग्राना हाबा जानाय आं बुजिला मोनथिमोनला माने बिनि गोरोन्थि गैयामोन आरोना आंनि बायदिब्ला रायजोफोरा बिखौ ओरैबायदि हमना बुदों माने आङो गाज्रि मोनदों मानि थाखाय बिनि गोरोन्थियानो गैया बै सेंग्रानि बुजानायनि गोरोन्थियानो गैया दा फारि फारि बुंजोबलांबा सोरबा सोरबा गाज्रि मोननो हागौ आरो मा गामिनि बबेनि बिनि डिटेल्सआ अबाव आं बेखौ बुंनांगौ खोथा गैला दा नोंथांमोना नैखि क्लिपखौ नायग्रोना ला ओमफ्राय आं बुंगोन आरोना दा नायलांग्रोदो नुखाबाय नोंथांमोना आङो ब्लार खालामना होनाय जाबाय दे लोगोफोर मानो होनोबा जोंहा मोखां देखायनो हाया गाज्रि जायो मोखां देखायबा गोबां मानसि सिनायनाय थायो बिथाङा मा मावदोंमोन मा खामानि मावदोंमोन बेफोरखौ मिथिजोबो बेनिखायनो मोखांखौ देखायनो हाथ'ला आरो डिटेल्सखौ आं बुंनो हाथ'ला लोगोफोर मानो होनोबा जोंहा बेयाव गोबां बाथ्रा थायो जे आं बुंना होयोबा आंखौ गाज्रि मोनगोन आंखौ राहरगोन थिग बेनिखायनो बुंनाय जाबाय आङो मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों जे रायजोफोरनि सिगाङाव जे मानसिया माबा मोनसे गोरोन्थि मावोबा बेखौ साजा होनो हायो नाथाय नैबे सेंग्रानि डिटेल्सखौ आं मोनथिदो मा जानाय मानि थाखाय बुदों बेखौ आंनि बायदिब्ला बे सेंग्रानि माने बे लाइमोननि बारा गोरोन्थि गैयामोन बुनो माने दरकारानो गैयामोन दा बेखौ एसे बुजायना दोननानै मोजाङैनो सावरायनानै बे सेंग्राखौ दमन खालामनो हागौमोन दा नोंथांमोना जे जेबो सोङालासिनो जेबो माबायालासिनो ओरैबायदि बुदों माने जों बर'नो दा बेखौ गाज्रि मोनलायदों आङो बर'जों बर' एसे निमाहा होलायनांगोलै बेबायदि नोङो दाय मावदोंनानै बुना बुथारबा बेबायदि जाया लोगोफोर एसे गोसोआव ला माने गासिबो बिदा फंबाय बायदि अनलायनानै थानांगौ माबा गोरोन्थि मावदोंबा नों बुजाय जे बारे बारे बे खामानिखौ मावफिना मोजाङै एसे बुजाय अब्लानो बे मानसिया खामानियाव माने आखाइ होनायखौ गारो आरोना दा बुनानै बुजायनो हाया मानसिखौ नोंथाङा मोजाङै सोलोंनानैसो माबानानैसो जायो गोरोन्थिया सोरना जाया गासिनाबो जायो खेबसे गोरोन्थि मावनायाव निमाहा होजायो नाथाय खेबथाम गोरोन्थि मावनायाव निमाहा होजाया जानांगौ बे ब्रादारा खनसेल' गोरोन्थि मावदोंमोन दा नोंथांमोना निमाहा होजागौमोन डाइरेक्टलि बेबायदि बुनानै जे लाजि फोनांदो बेयो जोबोद गिदिर बाथ्रा जोबोद लाजिथाव बाथ्रा आरोना बुनायनिबो मोनसे नियम दङ लोगोफोर सोर मानसिखौ बुनांगौ मिथिबायना जाय मानसिया उन्दै लाइमोनखौ गाज्रि मावदों एबा सोरनिबा थाखा फैसा खावदों सोरनिबा थाखा फैसा जादों बेफोर मानसिखौ बुजायो एबा सोरखौबा मार्डार खालामदों बेफोर मानसिखौ बुजायो आरोना दा बेफोरो खामायनो बाथ्रा दा डाइरेक्टलि आखाइजे होदों बियो एसे गोरोन्थि जादों आरोना आंनि बायदिब्ला दा मा बुंबावनो गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय रायजोफोरा माने बेखौ बिसार लिंनानै बुनाय बायदि ओरैबायदि जायो आरोना बेयाव बुंनांगौ जों आंबो जेबो खोथा गैला माने दा बुबायबा बुबाय आरो मा बुंबावनो आरोना बे ब्रादारखौबो आं गाज्रि बुंनो हाया रायजोफोरखौबो गाज्रि बुंनो हाया जोंहा गासैबो थानांगोन आरोना रायजोफोरासो गिदिर जायो रायजोफोरनि खामानिया गिदिर जायो बेनिखायनो रायजोफोरनि खोथाखौ मानिनानै लानांगौ आरोना थिग बेबायदि जायो दा बैफोरबायदिखौ आं बुजानो लुगैयो जे मानसिया जोंनि बर' सिख्लाफोरखौ गोजान गोजान जायगायाव लांखारनानै एबा जोंनि लाइमोन उन्दै उन्दैफोरखौ गाज्रि मावनानै बुथारगासिनो गुबुन हारिया बेफोर मानसिखौसो आं एसे गिदिर एक्सन लाजानो लुगैयो आरोना नाथाय बर'खौ नङा जोंनि बर' हारिया माबा मोनसे गोरोन्थि मावो नाथाय गोबां पातला माने बोसोराव खेबसे थिग बेबायदि खोनायो नाथाय गुबुन हारिनि जोंनि बर' सिख्लाफोरखौ एटेक खालामनाया गोबां खोनागासिनो आङो थिग बेनिखायनो बैफोरबायदि मानसिखौ आङो एसे एक्सन लाजानो लुगैयो गुबुन हारिफोरखौ दा बेनोसै आरोना आङो भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन मानो होनोबा बेकग्राउन्डआव साउन्ड फैबाय थादो न'आवसो भिडिअ बानायनाय जादों नालाय न' खाथियाव भिडिअ बानायदों आङो बेनिखायनो बेकग्राउन्ड फैबाय थादो दावराव दावसि भिडिअ बानायनो हायाखै आरोना मोजां बेनोमोन आंनि आपडेटसा लोगोफोर नोंथांमोना नैबे बुजानायनि बागै माबा मोनसे मोनथिगोबा आंनो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय फुल डिटेल्स बहानि मानि नोंथांमोना बुजायहरबानो जाबाय आंनो सासे मानसिया खोन्थाहरखादो ओरैबायदि जाथाय जादो बिनि दाय गैयामोन बे सेंग्रानि दाय गैयामोन रायजोफोरा बेखौ बुदों ओरैनो होनना बुंदों आरोना
आं बुजायजोबना होला मानि थाखाय मा मा सोरबा गाज्रि मोननो हागौ बेनिखायनो बुजायजोबना जारला आरोना दा नोंथांमोनानो सोरबा कमेन्टआव हरबा गासिबो जोंहा रायजोफोरा मोनथिनो मोनगोन आरोना दा नोंथांमोना कमेन्टआव लिरना हर मा दाय मावदोंमोन मानि थाखाय मा जादोंमोन दा बेनोसै अब्ला नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनगोन नैबे गोदान चेनेल दे लोगोफोर अन्नानै प्लिज चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हो आङो खनसे बुंबावबाय नोंथांमोननि सेराव बेबायदिनो गोदान गोदान आपडेट नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच बाय बाय